Start जाबाय न जोङो नैबे दैखरनि दैनि खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नंगौ दायो आङो न'आव दंफैयो हिसाबै मोनसे खामानि मावनानै लानो बोथोरा जोबोर गरम बोथोर गरमनि थाखायनो जोंहा अखाया हायैनि थाखाय दुब्लि फोथारफ्रा रानजोब्बाय दाथ' जेनेबा माइ गायनायनि सिजन हिसाबै फोथाराव माइ गायनो थाखाय दै नांगौ खोथियाखौ मोजां जाहोनो थाखाय दै नांगौ नङा होमबा दा खोथिया फुखांनानै जोंहा माइ गायनायनि सिजन जाबाय अखायाबो हाला ओंखायनो मोनसे बेबस्था खालामनो आखायाव लानाय जाबाय मानो होननानै बुङोबा बिदि एनजिअ मोनसे सलार हरनाय जादों गामियावहाय बे एनजिअनि सलारखौहाय दिनै नैबे दैखरनिफ्राय नैबे फोथारसिम सलारजों बोनानै ट्राइ नायगोन दैया गगोन गवा बेखौ ट्राइ नायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बैथिंहाय सनजित दङ सनजितजों आंजों लोगोसे फैदों दायो नैबे दैखरनिफ्राय नैबे फुख्रिनिफ्राय एबा दैखरनिफ्राय दुब्लियावहाय दै बोनो नागिरदों जागोन जा ट्राइ नायनो स' दायो नोंथांमोना नायलांबाय था ट्राइ खालामनो फाइनालि नै ना सलारनि मटरा बेनो दायो जोङो नैबे दैखराव मटरखौ जोङो सिङाव सोगोन ओमफ्राय बिनिफ्राय दैया बिथिं पाइपथि थांगोन नोंथाङा ट्राइ नायगोन जास्ट ट्राइ नायगोन नङा होमबा नायदोनि दायो मुस्रिखौ लाबाय जेबो हाबि फैसा बेखौ मुस्रिखौ लाबाय बेयाव सिङाव होनोसै बेनिफ्राय नैबे तारा सलारनि तारा बेनिफ्राय बेखौहाय आरामसे सोना होनोसै आरो ना नै सोना दोनबाय बेखौ आरामसे बेबायदिनो नोंसोर खानानै लानो हागोन ट्राइ नायदोनि अखायानो हाला जाथारला नङाबा माइ गायनायनि सिजन जाबाय दायो जुदि अखा हायाबाथ' दिगदार जागोन ओंखायनो नैबे दैखरनिफ्रायनो दैखौ फोथारावहाय गासिखौबो जोङो सेटआप खालामजोबखांबाय बनायखाना लाबाय आरो सलारखौहाय ओमफ्राय नै एखे प्लास माइनास दङ ओमफ्राय नैबे प्लासखौहाय रेडखौहाय निचे नै रेड साइड बिदि सोना होनांगौ बेखौ सोदोनि सोबाय मटराबो सोलिबाय नेरा बिराद गरम पापा हुद बिराद गरम बेयो गरम दें अब्ला मानो दैया राना जानो देलाय ओरैबायदि गरमखा अखा हानायबा साबसिन जाद्रायगौमोन अखायानो हाला माथो दायो फिनार खालामफिनसै जागोन जाया ini ses जाला नेटखौ बोखादो जों जाला नै सनजितआ एबार फिनबाय माने दैया बोआखै मटरा दैखौ बोआखै दायो नै जा सनजितआ हाबबाय आंजों जाला मा जादों मिथिला मा जाखो जेनेबा इन्जिनियारा मेना बिसोरनि हा हावा लादों ने आच्छा सोना इन्जिन नामा ट्राइ नायनो नामा ट्राइ नायनि फिन आरो बास सोबाय वा अर जोंलायलायदों माथो सरजाद' हा सरजाद' सरजादोंमोन हेरा इजि नङा दे इबो सर्ट जानाय नङा दे बरिया जाबाय मटरा गाबबाय खिन्थु नै मटरा बिथिंहाय नै बरिया गाबगासिनो नैबेनो ओमफ्राय दैया गदों गवा नायदोनि दैखौ नायदोनि गदों वाव गदों माथो स्पिडानो गस्रायो माथो वाव पाइपखौ जोङो नै गोलाव बिदि खालामना लाबाय बेनिफ्राय ओमफ्राय नै बेयाव लांबाय औ नै गबाय दैया बरिया नै बरिया नै दैखरनिफ्राय सलारजोंहाय जोङो नै दैखौ फोथारावहाय सोबाय
गाबोन सबनियानियावहाय माइखौ गायनाय जासिगोन नैबे दैजोंनो गायनाय जागोन जुदि अखा हायोबा थिगानो जाबाय बाट अखा हायाबा दैखरनि दैजोंनो गायनांसिगोन उपाय गैया नङाबाथ' जानाय नङाना खोथियाथ' बिदिबा हामा जोबसिगोन खोथियायाव जेने तेने दैखौ सोनानै दोननो हागौबाय दायो नै फोथारावहाय दैखौ सोबाय सानसे नांफ्रामगोन खोमा नै दैया उफ फाइनालि दैया गमारबाय बिराद गरम दाथ' माइ गायनायनि सिजन अखायाबो हाला उपाय गैला नैबे सलारनि मेचिनजोंनो दैखौ बोनानै नैबे फोथाराव सोनाय जाबाय आरोना बेसेबां गोबाव लायो लाथिंसै दिनै होनाय जाबाय साउन्डखौ नै नाय बरिया दै बोनो थाखाय दैखरावबो दै थानांगोन नङा होमबा उपाय गैया नै बेनिफ्रायनो लांनो गोनां जाबाय सान्दुंनि पावारा एसे खमायबाय दैयाबो नै गनायनि नै जोबोद स्ल' गगासिनो दं नै सान्दुङा जेमाननो दुंगोन अब्लानो सलारनि पावारा जागोन बिथिं मटराबो एसे मोजां स्पिडै गिदिंगोन दायो स्ल' थांगासिनो दं दैया नै सान्दुङा गैला नै सान्दुं फैबानो जागोन दायो सान्दुंखौ नेबाय मिनि ट्रेक्टर नै मालिका बेनो बेसेबां लानो ट्रेक्टरा 80,000 नै रा मिनि ट्रेक्टर दुब्लियाव हेवनो नागिरदों सान्दुङा दुंगासिनो दा नै दुंबाय 80,000 मिनि ट्रेक्टर वाव मिनि ट्रेक्टरखौ मालिका स्टार्ट खालामबाय बाबा मा गोबाव लायो ए गोरा खालामनांगौ नाय नै स्टार्ट जाबाय न स्टेना लांबाय नै फाइनालि खामानिया जोंना साक्सेसफुल जाबाय सलारखौ बिथिंहाय नै फिटिं खालामबाय बेनिफ्राय दैखराव मटरा थाबाय बेनिफ्राय बैथिंहाय दैया गगासिनो दं आरोना बेसेबां गोबाव लागोन फुर्ति जानो थाखाय बेखौ बुंनो हाला हारसिं जाबाय थाथसै भिडिअखौ गोलाव खालामला मानो होनोबा गोलाव जाखाबाय भिडिअआ आं दायो नोंथांमोनखौ बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर बावबाय आरो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय सनजित दे बाय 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 नायनानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो बाय बाय